नै गासिबो नायगासिनो दं नैया शुटिं खालामनायखौ नायगासिनो दं बेलाय खुलुमबाय गिबियावनो बड'सा प्रडाक्शन इउटिउब चेनेलनि जानानै बयनिसिमबो गोजोन हामलायनाय बावहरबाय आरो खुलुमनाय जासिहरग्रोबाय आरो नोंथांमोनखौ बे आंनि बड'सा प्रडाक्शन इउटिउब चेनेलाव बरायनानै लाबाय পোনপ্ৰথমে সকলোলৈ নমস্কাৰ জনাই বড়োচা প্ৰডাকশ্যন ইউটিউব চেনেলত সকলোকে আদৰি ল'লোঁ আশা কৰিছোঁ আপোনালোকে এই মোৰ প্ৰথমটো দিনৰ তৃতীয় খণ্ডটো শেষলৈ চাব আৰু যদি চাই ভাল পায় নিশ্চয় আপোনালোকে লাইক কৰিব শ্বেয়াৰ কৰিব আৰু যদিহে আপোনালোকে বড়োচা প্ৰডাকশ্যন ইউটিউব চেনেলটো এতিয়ালৈ ছাবস্ক্ৰাইব কৰা নাই বিনম্ৰ অনুৰোধ জনালোঁ যেন আপোনালোকে ছাবস্ক্ৰাইব কৰে আৰু এই মোৰ ভিডিঅ'টো মই এইখিনিতে পুনৰ আৰম্ভ কৰোঁ বলক नोंथांमोना नायदो नै आं जागायबाय बेखिनियावनो बैखिनियाव थांलायनोसै नोंथांमोना नुबाय थागोन আমি অকণমান জায়গাটো চেঞ্জ কৰি বদলাই ফালে ল'ব খুজিছোঁ আপোনালোকে দেখা পাই আছে এতিয়া এয়া माइलिकिटा थानो बाबाय नामा नों थानो बायाखै आरो जोंहा माबान मेहेर गोनां ओइ मेथाइखौ दामना दा माने बेटारि जोब्बा खोथाया हामा जागोन आरो जोङो आई मोखाङालागि थांलायनि बेलेग जायगायाव बे बरिया बे केनेलावथ' लाबो पारिब रे केनेलावबो लानो हागोनथ' ना आरो सिनायथिया बैयावनो दैया खावदोंमोन ने मा गियो अंखारा थां ओइ ना निकिता हानाय नङा निकिता थां नों आं हमथागोन थां फाय निकिता फाय नों आं हमथागोन नोंखौ हमथागोन फाय निकिताखौ आंनो आखाइ हर नों ओंखार आथिं ओंखारदो थां गिदो नैया थां आं हमथागोन थां साबै आयाव बेलाय थांलाखायखो थां थां नै थौ बेलाय बेबो बिराद बरियाथ' जागायानो ओइ नाय मोरो भय लागिसे आंबो गिदो बेनिफ्राय ओइनो आंनि खामसायाखौ नुहुरदो नैया आं एसे उल्टा लाफिननो आं गोलैजानो गिदो आरो जोंनि दै खावनाय जायगाया बेवहायनो मोनफैयो बे जायगायावनो बलक बलक गैया आंबो थांनि खिन्थु आं गिदों नै आं गिनाय मोनदों गोलैजानो जिहेतु डेन्जार बेनिफ्राय गोलैनांगौ जाबाय इसोरा बासाय बाराव बासायनो हानाय नङा बहुत गोजौ आं गिलुंजों थाबायदो बापरे बिराद डेन्जार क्रस जाबाय फाइनेलि नैया बरिया जायगानि आदसा जोङो हाबेखिनियाव लागोन दा बिराद मोजां जागाथ' बेलाय ओइ ইয়াতে ল'ব লাগিব কেইটামান শ্বট ধুনীয়া জাগা এইয়া ইফালে শেষ কৰিম আজি ইফালে শেষ কৰিম আৰু এতিয়া बेलाय बे दैलाङाव बोहैथ'ना बेयाव बाइकखौनो सालायना थांनो हागोन दखं हायोथ'ना बिथिं उथिलांनो टेनसन धुनिया जायगा बेखिनियाव आङो फंसे बाथ्रा बुंना होनो लुबैफिनदों आंनि बे कभार संखौ आङो BBL प्रडाक्शनावसो होगोन होनना सानदों ओंखायनो नोंथांमोना जुदि नायनो गोसोब्ला BBL प्रडाक्शनाव नायब्लानो जाबाय इउटिउबाव सार्च खालामनानै मोजां मोनोब्ला साबस्क्राइब खालाम आरो ভিডিওखौ मोजां मोनोब्ला लाइकबो खालाम आरो शेयारबो खालामना हो अन्नानै আপোনালোকে যদি মোৰ এই ভিডিওটো চাবলৈ মন কৰিছে মই পুনৰ আকৌ আপোনালোকক অৱগত কৰিব বিচাৰিছোঁ যে BBL প্ৰডাকশ্যনত আপোনালোকে চালে হ'ল ইউটিউবত চাৰ্চ কৰি ফালে যদিহে আপোনালোকে যদি মোৰ ভিডিওটো ভাল পায় লাইক কৰিব শ্বেয়াৰ কৰিব আৰু যদি কিবা ক'বলগীয়া থাকে কমেণ্ট বক্সত কমেণ্ট লিখি দিব মই আৰু ইয়াৰকৈ উন্নত ভিডিও বনাবলৈ চেষ্টা কৰিম যিহেতু আপোনালোকৰ निश्चय सहायर प्रयोजन नोंथांमोना जुदि आंखौ थुलुंगा होबाय थायोब्ला आं बेनिख्रुइबो आं बांसिन मोजांसिन भिडिअ बानायनो नाजागोन आरो आं नोंथांमोनखौ बेखौनो बुंफिननो सानदों बे आंनि कभार भिडिअखौ आङो BBL प्रडाक्शनाव होगोन इउटिउबाव नोंथांमोना सार्च खालामनानै जुदि मोजां मोनोब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना दोनबानो जाबाय आरो दासिम जायफोरा आंनि बे बड'सा प्रडाक्शन इउटिउब चेनेलखौ नायबायल'सो थादों नाथाय साबस्क्राइब खालामाखै अन्नानै साबस्क्राइब खालामना आंखौ थुलुंगा होयो जेन आरो आं जाहाथे बेनिख्रुइबो आं मोजांसिन भिडिअ बानायसिननो हायो आं नाजागासिनो दङ आरो नाजाबायबो थागोन नोंथांमोननिल' हेफाजाब आरो थुलुंगाखौ आंनो जोबोर गोनांथि गोजोन्थों
भिडिअ खालामदों ना फट' लादों फट'नि पस्ट होगासिनो दं जोंहा सुभद्रा दिखांदो दैमुआबो उथिदो नै ख्रां ख्रां उथिदो आरो आंनि मोखाङाव नै मेहेर आरो बे पिंकु बर' बे स्कुलाव फरायलिबा इउएनआव नों एबार मा क्लास जाखो क्लास 7 मोबाइल चार्ज এই তাতে থাকিলে পাৱাৰ বেংকটো মোবাইলটো এতিয়া মাথা নামাৰিবি এই শ্বটটো লৈ ফালে আমি গুচি যাওঁ তাকে তাতে দিব পাৰিব বুজিছা এই গাড়ীৰ পৰা যাই যাই দি যাই থাকিম আমি কিন্তু এতিয়া কমচে কম এটা শ্বট ল'ব পাৰা মাথা মাৰ ना ना बे शटखौ मादिबा हायो मोनसे लानानै जोङो बेनिफ्राय थांनोसै नांगौबा मिथिबाय हा बे जुदि बेटारिया जालियाबाथ' खामानि गैला मोनसे शट हायो खोमा दसे 2 मिनिट आरो 2 मिनिटৰ পিছত আকৌ আনি লওঁ नों मानो फट' उठियाखैलाय निकटा बिया लाजि दे आं नोंथांमोनखौ मोनसे बाथ्रा मिन्थिनाया मोजां जागोन दि जोंहा DSLR केमेरानि बेटारिया जोब्बाय आरो एक्सटार्नेल बेटारिबो लाबोआखै बियो गुबुन दाबसे जायगायावनो भारा हरदोंमोननो मोनफैयाखै आरो जों गोबां फट'बो क्लिक खालामबाय जिहेतु ओंखायनो बेटारिया जोबनायखाय जोङो गावनि मबाइलफोरजोंनो एसे भिडिअबो खालामदों आरो फट' क्लिकबो खालामनानै जोङो माने दसे टाइमखौ बेबायदिनो हगारथ'दों आरो जों बारा सम थालिया बेवहाय आरो दसे समनि उनावनो जों बे जायगाखौ नागारनोसै नोंथांमोना जुदि थारैनो मोजां मोनोब्ला आंनि भिडिअखौ लाइक खालामनो दाबाव शेयार खालामनो दाबाव आरो जुदि नोंथांमोना बड'सा प्रडाक्सन इउटिउब चेनेलखौ दासिम साबस्क्राइब खालामाखै अननानै साबस्क्राइब खालामनो गुरै खावलायनाय थाबाय आरोबाव जुदि नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ कभार समखौ नायनो लुबैदोंब्ला फिन खेबसे मिन्थिनाया मोजां जागोन दि BBL प्रडाक्सनाव आं बेखौ आपल'ड होगोन नोंथांमोना नायब्लानो जाबाय इउटिउबाव थांनानै गोजोन्थों आं बे समाव नोंथांमोनखौ मोनसे बाथ्रा मिन्थिनो आरोबाव मोजां जागोन दि आंनि बड'सा प्रडाक्सन इउटिउब चेनेला दासिम मनिटाइज जायाखै माने दिनैसिम ओंखायनो आङो आंनि भिडिअफोरखौ गोलाव होनायनि जाहोना नोंथांमोना साननो हानाय जे भिडिअफोरखौ जोबोर गोलावद्राय बानायो होनना बाथ्राया आंनिया थांखिया ओरैबायदि जिहेथु इउटिउबा 4000 घन्टा सम खाना होयो बोसोरसेयाव 4000 घन्टा जानांगौ आरो 1000 साबस्क्राइबार जानांगौ बছৰত 1000 घन्टा হ'ব লাগিব আৰু বছৰত 1000 সাবস্ক্রাইবার হ'ব লাগে ইউটিউবে বান্ধি দিয়া নিয়ম সেই হিচাপত মোৰ আকৌ টাইমটো মেকআপ হোৱা নাই কাৰণে মই ভিডিঅ'বোৰ অকণমান দীঘলীয়া বনাই পেলাই এৰি দি আছিলোঁ যদিহে মোৰ চেনেলটো মনিটাইজ হয় মই নিশ্চয় 10 মিনিটৰ তলত মই ভিডিঅ'বোৰ এৰিম আপোনালোকে এইটো চিন্তা নকৰিব नोंथांमोना जिंगासिनायनि जेबो गोनांथि गैया आङो आंनि चेनेला मनिटाइज जानायनि उनाव आङो 10 मिनिटनिख्रुइबो खम आं भिडिअखौ हगारगोन बारा गोलाव बानाया आरो आंहा जिहेतु टाइमा दाखालिसो कमप्लिट जादों माने दिनैसो कमप्लिट जागोन दिनै शुक्रबार 30 अक्ट'बर 2020 दिनैसो कमप्लिट जागोन आंनि समा आरो दासिम मनिटाइज जायैनि थाखायनो आङो भिडिअफोरखौ एसे गोलाव बानायनानै हगारबाय थानांगौ जादोंमोन मोर चेनेलটো एতিয়ালৈ मनिटाइज হোৱা নাই কাৰণে মই मोर भिडिअ'বোৰ অকণমান দীঘলীয়া কৰি মই আপলোড দি আছিলোঁ কিন্তু আফটাৰ মনিটাইজ মই মোৰ ভিডিঅ'বোৰ 10 মিনিটতকৈ কম সময় কৰিব বিচাৰিম চেষ্টা কৰিম আৰু কৰিব পাৰিম নোৱাৰাৰ কোনো কাৰণ নাই যেহেতু মোৰ চেনেলটো মনিটাইজ হ'ব এতিয়া
মনিটাইজ নোহোৱাৰ কাৰণে মই টাইম মেকআপ কৰিবৰ কাৰণে মই অকণমান দীঘলীয়া কৰি ভিডিঅ'বোৰ এৰি দি আছিলোঁ আপলোড কৰি আছিলোঁ दिनैनि कारनाव दोनथ'नोसै आदसा जोङो फाय जागायाव थांफिननोसै बिथिंनिसो थांसै ओइ बिर साइकेलफोरखौ लायाबा साइकेला सोरनि बे हा मेहेर साइकेला लादो थांसैथ' बेलाय दिनैनि कारनाव फोजोब्बाय दा समा बाजिदों 3:22 3টা 22 বাজিছে বলক আমি এতিয়া আজিৰ কাৰণে সমাপ্ত কৰিব বিচাৰিছোঁ সময় 3টা 22 বাজিল যিহেতু এতিয়া যাই থাকোঁ আমাৰ কেমেৰা বেটাৰী সমাপ্ত হ'ল শেষ হ'ল বেটাৰী চাৰ্জ ল' হৈছে আৰু একদিনত মই শেষো কৰিব খোজা নাছিলোঁ আৰু এদিন ল'বই লাগিব যিহেতু আৰু সানছে লাখানাংগন আৰু মই বিচাৰাও নাই এদিনত শেষ কৰিবৰ কাৰণে কিয়নো কেইটামান যেহেতু কথা আছে মই আপোনালোকক পিছত দেখুৱাম দিনैनि थाखाय दोनथ'बाय बेटारियाबो ल' जाबाय आरो बाबायबो सान्दुंबो गोसा जिहेतु फुंनिफ्रायनो दङ फुंनिफ्राय गैद्राया 11टानिफ्राय दङमोन जिहेतु मेहेर साइकेला लाबासै नोङो लाबोदो आदसा आङो नै नोंथांमोननो दिनैबो बेयाव दिनै फोजोब्बाय आरो इयुनाव जों बेयाव फैफिनला बेलेग जायगायाव लानानै जों शर्टफोरखौ बेलेगाव फोजोबगोन आरो मा होनदो सा एका बेकआप दिया बिसे एका बेकआप खायजों ब्लक सा एका बेकआप खायजों एया गारिया नेबाय थादो এইটো আজাৰ আজিৰ কাৰণে শেষ কৰোঁ আকৌ আহিব লাগিব কিন্তু এবাৰ ভকতপাৰাত बेलाय खोनाबाय মই बेदि समाव बेयाव आरो फुटबल गेलेनो बेदि समावसो फैयो मिथिबाय जोंरो दहायनि समावबा ना जों फोजोबनो हागोन मिथिबाय मानसि गेरजाबा आंबो खालामा आं नायखागोन ना बेखायनो दिनैनो लेट जादों बारु जोंरो प्राय 10टा 10:30 खालामनो हानाय खालामो मिथिबाय दा आं बेनो दिन्थिगोन आं मा बुस्थु बनायदों मबाइलाव नायनायखौबो मोजां जादों बुंदों आं प्रेक्टिकेल न'आव लांना दिन्थिगोन बेखौ मिथिबाय खबनिया हामनोसै नामा देवबार खालि मेहेर नों थांगोन ना थाङा देवबार खालि बेयाव शुटिं खालामनाय जायगायाव थां नोंबो हा बे माबायाव बल गेलेग्रा फिल्डआव खमावबायनि सोमोननि भगतपारालै सोमोननि भगतपारा बलखौ है सोमोननि भगतपारानियालै बेखौ आं दा लाजोबगोन आं थांना आंसो लाजोबहैगोनलाय नङा आं कम्पिउटाराव बोस्लायनानै नोंसोरनो नांगौ हरसेयाव हरगोन आं माजों नोंनो जेरै नांगौ सिगांनि फट' आं जेबो डिलिट खालामाखै नङा आगोलनि फट' नोंनो गिदिर नांगौबाबो मोनगोन फिसाहै नांगौबाबो मोनगोन आरो नों जेरै थिखांदो बिदिनो DSLR आव थिखांनाय बाजैनो मोनगोन नों मिथिबाय दाम जाया बे फिसा जायो नों डाइरेक्ट मेम'रि कार्ड बा मबाइलाव लायोबा ना नों एकदम शेयार इट खालामना लाबा आंनिफ्राय मोनगोन नों आंनिफ्राय लानो हागोन सब जागोन शेयार इटखौ नांगौ आरो शेयार इट दा माने दा माबा खालि लानो हासिगोन देवबार खालि ला मिथिबाय दा बिसोरो थांनो ओंखारबाय बिसोरनि माबाखौ बिदाय हरनांगोन ना आं मिथिबाय थांना जागोन दे थ' आदसा माबायाबो बरिया আজাহাৰ আজিৰ কাৰণে বিদায় দিলোঁ এনেকৈ একবাৰ কৰোঁ